खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बावैसो सान सिगां पर्टेल निउज मिडियानि गेजेरजों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ हाइकर्ट सुप्रिम कर्टनि 6थि सिडिउलनि एक्सपार्ट एडभकेटफोरखौ लानानै बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव लांदां दान्थे बिदान्थे एबा अपेन डिबेट खालामनो फोसावदोंमोन। बे अपेन डिबेट फोसावनायखौ अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारिया आजावनानै दिपेन बर'निसिम गांसे लाइजाम लिरहरदों। बाक्सा जिल्लानि सालबारियाव साथाम हिन्जावसाया बिस लोंदों। बे साथाम बिस लोंनाय हिन्जावसाफोरनि गेजेराव सासेया थैबाय। गुबुन सानैया गुवाहाटीयाव फाहामथाय लागासिनो। गुवाहाटीनि एप'ल' आरो आइसुन्द्रा हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो गुबुन सानैया। फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि हेंथायै बिमा बिफाया रागा जोंनाय फोरमायदों। सासे फरायसुलिनि बिफाया फोरमायनाय बादिब्ला फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बे साथाम हिन्जावसाफोरखौ फरायसालियाव बदमासि खालामबाय थायो। नोंसोरखौ फरायसालिनिफ्राय बाहेर खालामगोन। गोजा कलमजों लिरनानै जेरावबो मुं थिसननो हायै बादि बाहेर खालामना होगोन होनना रायनायनि जाहोनाव बे साथाम फरायसुलिया बिस लोङो होनना। आसामनि बजालि जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय। बिदाया गावनि फंबायनि आथोनखौ हादों। बे खास्रि बिस्रि जाथाया मोजां मोननायखौ लानानै जायो। बजालि जिल्लानि भवानीपुर ओनसोलनि दुब्लि फोथाराव मोजां मोननायखौ लानानै गावनि फंबायनि आथोनखौ हास'यो बिदाया। बिदा प्रान्जल रयआ गावनि बिसिखौ लोगोआव लाफानानै गावनि असे फंबाय धनजित रयनि आथोनखौ हानानै जखम खालामो। बिदाया गावनि फंबायखौ बेबादि गाग्लोबनाय जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो मोजां मोननायखौ लानानै बे जाथायखौ खालामनायनि सन्देह। बे जाथायनि उनाव जखम जानाय फंबायखौ फाहामसालियाव थिसननाय जायो आरो दायनिगिरि बिदाखौ ग्रेप्तार खालामना नायबिजिरगासिनो। बावैसो सान सिगांनिफ्रायनो खौरां बिजोंफोराव गोबां फोसावजागासिनो जि आसामनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ BPF नागारनानै UPPL आव जयेन जासिगोन होनना। बे खौरांनि सायाव खौरांगिरिनि सोंथियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। चन्दन ब्रह्मआ हाबनायनि सायाव दोलोआव सावरायगोन आरो जेब्लाबो बरायनो थाखाय थियारि। सोरबा जुदि UPPL हान्जायाव हाबोब्ला बेखौ UPPL हान्जाया बरायनो थाखाय UPPL हान्जाया जेब्लायबो साखाफारा जानानै दङ होनना। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बेबादि बिबुंथि खालामनानै चन्दन ब्रह्मआ UPPL आव हाबमारसिगोननि इसारा होदों नामा? बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ BPF नागारना UPPL आव हाबमारगोना हाबमारा बेखौ समासो फोरमायगोन। क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव बिटिआर सरकारनि 3 बोसोर फालिथाय हाबाफारि। दिनै बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जानायाव रायजो राजानि थाखाय मोजां खुंथाय आरो साबसिन सिबिथाय होनांगौनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारी MCLA EM सेक्रेटारियेट मावखुलिनि गासै मावख'गिरि आरो बिबानगिरिफोरखौ लाफानानै सेक्रेटारियेटनि लांगोनायाव समायखिरा लाहोदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।